ओमफ्राय नोंनि नाम स्पेलिंखौ हायो ना हाया? हायो। हायो देलाय। माखो? नोंनि नामखौ स्पेलिंखौ बुं। AISHA। ओमफ्राय मा जाखो? आयसा। आयसा ओमफ्राय टाइटेला? बसुमतारी। बसुमतारीखौलाय हायो ना हाया? हायो। देलाय। BASUMATARY। वाह। दादि सना मा खालामदों? खामानि मावलायबाय? फानलु गायनो माबा फलंदों। फानलु गायनो फलंदों आयो। जे मावथिखाले बानलु गायगोन नो? औ। बानलु फुलिया? औ। न'आवबो दंबावो। न'आवबो दंबावो? औ। मामायालाय? बजा थांदों। बाजारावसो थांलायबाय आरो? औ। बाबायालाय? बैयाव। बाबाया इयावबो थांदों? औ। नों हारसिंसो मावगासिनो दोङो? होत्तो मानसि मावथि नोंलाय? आया मावमारलै नोङो ना दादि? नै दादि बायदि सोरबा सोलोंनानै ला दादिया ओरैबायदि मावथि जाहा दादिया आयै हा गोदाननि आबै आबौआ जि अनखागोनलै नोंखो ना? अनना अना? फैसा हरो। फैसा हरो? बा अननानैनो फैसा हरो? हा? औ। आयो ओमफ्राय मा होनो इनियालाय आबैयालाय अनना अना? हा? अनो? बा हाजिरा नङा मालाय न'निसो बानलु गायनो नागिरदों। औ। नोंबायदि अलसिया नङा मिथिबाय? नुवाखै दादिया माबायदि मावो मावथि आयौ बेबायदि गैया। दिनै स्कुल दंना गैयामोन दादि? गैया। स्कुल गैया? ए स्कुल गैया? ओमफ्राय गाबोनलाय दंना गैया? गाबोनलाय देवबारसो। ए सानदेसो गाबोन देवबारसो बावगारलै आंबो मानसि बेंग्रा आंलाय। येस होनलै। जोंहा दादिया आयो मानसि मोजां आबौआ गमलांबाय नोंखौ। नों बायदि मावथि गैया मिथिबायना दादि? ओमफ्राय बानलुखौ गायगोन ओमफ्राय गायनानै देरबोला मा खालामगोन? खागोन। खागोन ओमफ्राय न'आवनो जाजोबगोन नामा? फानगोन। फानगोन? औ। फाननानै मा खालामगोन? इसा बाबायासो। बाबायासो? बानलु गायनानै माहाजोन जासिगोनलै नोंस्रा ना? आयो नै रोंजोबथारो आयौ बेबायदि मावथि दादि बायदि मोननाय नङालै जेरावबो ना दादि? ओरैबायदि मावथिखा। जानोलै मिथिया। लान्दा खिग्रासो दां। लान्दा खिग्रा आयदै दै गाखोलै। खाथि फलंखादों रोंखायो मालाय मबेयाव फलंनांगौ रोंखायो नोंबायदि जाम्बा नङा। नंगौना नङा? गोरोंखाथार नुवाखै? नुबाय बाब नोंसा दादिया हिनजाव लादोंना लायाखै? हा दादि सुबुङालाय? दङ? न'आव दङ। न'आव दङ? ओइयाव। सोरहानाव थांदों? गावनि न'आवलै। गावनि न'आ? गावनि न'आव। गावनि न'आव? औ। माहा गावनि न'आलाय मबेथिं? माजबादथिं। माजबादथिं? इथिंसो बिनि न'आ? दादि सुबुंनि न'आ माजबादथिंसो? हा? दिल्लीयावसोलै दादिनिया। दिल्लीयावसो? न'आ। ए ओमफ्राय नोंस्रानावलाय नङा? नंगौ। नंगौ होमबा दादि सुबुङालाय माहा थांदों? न'आव दङ बादुलासो बियो। बादुलासो? होद मानो इसां बादुला फालाय? मामाया बादुलि नंगौना नङा? बादुलि। हा?
बादुलि नङा मामाया मावो माथो मामाखौ मावनायखौनो नुवा इखौ नोंसिनि इखौ मावनायखौनो नुवा आङो नुस्राया आङो नोंस्रा मामाखौ मावनाय मिथिबाय नोंखोदों बाबाखोदोंल' मावनाय नुबाय थायो मेंलायलायबाय नामालै मेंबाय हैद मा नायदों मा नायदों प्लास्टिकखौ नायदों जदोंना जवाखै होननानै गाजालै नोङो बिराद मावखायो बेलेग बायदि गथ'फोर बायदि नङा नों बिराद मावखायो मालाय न'आव मावनो मावा ओमफ्राय नोङो मावो नोंलाय मा मिथिगौ ना महरलै उदै गेन्द्रासो उदै गेन्द्राद्रा मा मिथिगौ बेलाय न' बे हाग्राखौ गार बुखु रोङो मा रोङा बेलाय माखासे फोरोंबायानो बे फोरोंनो होदों बे फोरोंनो होदों माखासेखौ सोरो बै लामानिया जानला मोनलासोलै जेबो रोङा बालुङा जानला मोनला फोरोंहरो मानो बिदि बेंग्राग्रा नोंलाय मा नाय बियो उदै लदा नायमोनदां सोर फोरोंदों हा ए ओमफ्राय सोर फोरोंनाय नोंखौ बेबायदि फिसा फिसा नानो माने गेन्द्रा आलागबदा आयदा होबाय बाबानिया खेबसेनो जायो नोंनियालाय मानो जाया हागोदाननि आबौआ नुबालाय एबाराव गस्ला हरसिगोन नोंनो मावथिनो मा हरखायो ए आबैयालाय अनना दाउ फाननाय दाउ बेफारसो नामा दाउ फाननायनि फैसाजों गस्ला बायो मामाया मानो मावस्राया देलाय बुंलाय नोंखोदों बाबाखोदोंल' मावनाय नुबाय थायो आङो हैद मा बेलेग बुं नोंस्रा मामाया मानो मावा दे बुं अलसियासो नामालै नोंस्रा मामायालाय बिराद अलसियासो नामा मिथिया बाजाराव थांदों ए मा लायदों बाजारावलाय गस्ला लायदों थगायदों दां पेनबो लायदों दादि सुबुङा मा लाबोदों सोरनियाव आंनो दादि सुबुङा मा लाबोदों जुता गोजौ गस्ला गुस्लि लाबोसोदों ओमफ्राय स्कुलाव थांनाय बेग बाग्रा बेगफोरलाय लाबोदों ए ओमफ्राय माबा दादिनि मादै गोदानालाय बेबो गस्ला बायना होलांबाय ए माला हाबा जागोननो बिसोरलाय नोंसिनायबाय आरो दादि सुबुंनिखौ गोसोथोनायखौ मालायनि सालाहानाव थांखालिबो हौवा हिनजाव ससमा गोसोम गाननानै थांदों ओमफ्राय आयं बाबानियालाय ससमा गोसोम गानना गाना ब्रह्मसो ससमा गोसोम गानना गाना ए ओमफ्राय नोंस्रा मामायालाय माने ससमा गानफेरदोंना गानफेराखै गानो सोरो मालाबा मालाबा ससमा गोसोम गानो नोंस्रा मामाया ओमफ्राय नोंलाय गानना गाना
मामाया नङा नोंस्रा मामाया मोजांसिन ना आयं बाबानि हिनजावा मोजांसिन मिथियालां आं नुवाखै आयं बाबानि हिनजावखौ खननै खनथामल' फैनायखौ नुवाखैनो नुवाखै बारा नुवाखै आरो न' नै दादि सुबुंनियालाय माबायदि बिनियालाय गोसोथोनायालाय मालाय गुफुर सोमजिस्रो गुफुर सोमजोरजो ए ओमफ्राय दादि सुबुङा लाथारगोननो लाखाना लाया बेलाय मिथिया दादि माबा मोनसे बुंफैदो फै फोजोबनोसै दे दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामना हो ओमफ्राय शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब ओरै खालामना हो ओरै खालामनाङा ओहो दायो नों मा खालामदों मा मावदों खामानि फानलुनि प्लास्टिक बोखादों प्लास्टिक बोखादों बानलु गायगोन औ ओमफ्राय बानलुखौ मानो गायदों फाननो आरो मा फाननो गायदों ओमफ्राय देनां मा होनो फैसा बुरजा मोनबाला मा खालामगोन गस्ला बायगोन ओमफ्राय स्कुलाव बेसेबां फरायो नोङो क्लास 1 स्कुलनि नेम इडु ग्लबेल इंलिश स्कुल वाव रोल नाम्बार 1 वाव 99% औ 99% वाव ओमफ्राय नों लेखा हायोना हाया ABCD हायोना हाया ABCD खोलाय मोनखांजोब्बाय माथो मोनखांजोब्बाय ओमफ्राय नोंनि नाम स्पेलिंखौ हायोना हाया हायो देलाय माखौ नोंनि नामखौ स्पेलिंखौ बुं AISHA ओमफ्राय मा जाखो आयसा ओमफ्राय टाइटेला बसुमतारीखौलाय हायोना हाया हायो देलाय BASUMATARY वाव ओमफ्राय होजों हा गोदाननियालाय माखौ हा गोदाननिया मामोनलाय हा गोदाननिया हाज'वारि ओमफ्राय अबाव गाखोहैनाय हाजो थाबायनाय ना बुंनाया खनसेनिया हाजो गाखोयो गोजानावसो फालुफुङावसो हाजोआ ए ओमफ्राय नोंलाय हाज'वारिखौलाय हायोना हाया स्पेलिंखौ बाबायासो हायो देलाय मोसालाय वाव ला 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 वाव इउ होनलाय देलाय खेबसे